खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 2 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि मोजां खाबुफोर आखायाव फैगोन। आंगोफोरजों दावबायनो सम मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। वृष राशि नखराव दुखुनि जोमै साग्लोबनो हागौ। रां रुफा दोनथुमनायनि गोनांथि दं। मेगननि जेंना नुजाथिनो हागौ। मिथुन राशि गोग्गो सानस्रिया गोसोआव जायगा लागोन। गुबुननि मदद खालामनो गोसो जागोन। नखराव बिफानि बोर आरो अननाय मोनगोन। कर्कट राशि खामानियाव हेंथा फैगोन। गुबुननि मदद लानांगोन। सानखौ बारहोनो गोब्राब मोनगोन। सिंह राशि गेदेर सुबुंनि बोसोन होनाय मोनगोन। नखराव बयखौबो सुखुयै दोननो हागोन। बिमानि मोखाङाव मिनिस्लुनाय फैगोन। कन्या राशि सिगांनि दाय-दसफोरा गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन। साना गोब्राबै बारलांगोन। नखराव रांनि आंखाल जागोन। तुला राशि बायदि गुलाय-गुजाय सानस्रिया गोसोखौ जेरा होगोन। गिदिर सुबुंनि बोसोन लानानै सोलिनांगोन। सानसे खस्थ' सैनांगोन। वृश्चिक राशि देहायारि जेंना नुजाथिनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां थानांगोन। धनु राशि नखरनि जेंनाफोरा बाङाय जालांगोन। देहानि जेंनाफोरा जोबस्रांगोन। जिउनि हान्थिनाय लामायाव दावबायनो खाबु मोनगोन। मकर राशि रां आरजिनायनि राहा लामाया गोमागोन। गुबुननि मदद नागिरबायनांगोन। दुखु खस्थ' सहायनांगोन। कुम्भ राशि नखराव खैफोद साग्लोबनो हागौ। गेदेर जयग' होनांगोन। बयखौबो मान होनांगोन। मीन राशि जौगानाय गैयै जागोन। सुथुरा सोफै खालामगोन। सानै हयै सोलिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै 4 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 4 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स, स्टेनोग्राफी 1 year कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 year कर्स, सिविं टेक्न'लजि 1 year कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।